Hi guys, welcome back to my channel. जोंहा बेरायहैनो नागिरलायबाय दिनै जानुवारिनि जों खाथियावनो थांगोन गोजानाव थाङा माबा खालामनो बिस्कुट होनोनो हिदाखौसि बिस्कुट होनोनो बे मेथाइ जागासिनो दं नै जोङो दायो ओंखारबाय आरो रुमनिफ्राय दखानखौ थाब बन्द खालामबाय दिनै ओमफ्राय दायो थाबायगासिनो आरो बेटारि गारिजोंसो थांगोन जों खाथियावनो थांगोन बारा गोजानाव थाङा जोंना फैसाबो गैया नालाय ना गोजानाव बेरायनो बयफ्रेन्डबो गैया फैसाबो गैया जोंना ओंखायनो बेटारि गारिजोंसो थांलाबायो आरो खाथियावनो थांगोन गौराङाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय थांला जों आगोलबो थांखादों नालाय थांबाय थाखायो नालाय ओंखायनो बेयावनो थांगोन आरो बिदिबा नोंथांमोनाबो नायलांबाय बे भिडिअखौ जों अफाय बेरायहैयो नोंथांमोनाबो एसे शेयार खालामसै आरो आं नै बेटारि गारिया बेयाव नेनोसै जों थांखागोन फट' गाखोनोसै थांगासिनो जों नै ब बाजार फट' गाखोबाय जोङो मा जादों आब' मा जादों नों बिदि जायाखै नङा ओरैनो सोंदां मबाइल दांबाय सातथानिफ्रायनो बन्द' ना आदै बेटारिया सातथानिफ्रायनो बन्द' ओइ दाय थाबायबोदो ओमफ्राय मोनो बिथिं मोनो औ बेलाय मा जालायखो बियो नायलांजोब्बाय भिडिअ बानायनायखौ नै जोंहा बेयावनो बेरायफैबाय लोगोफोर बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बड'फा नोगोराव वेलकाम थांसै जों बेयावनो नाय महात्मा गान्धीया मा सादों गैयाबानो बारा लायबानो गैया हाखायानो गैया खुन्दुं सादों नै फैदो बै सिङाव थांसै बिबारा नै जा मोजां जाबाय सिङाव हाबनोसै नै बिथिंबो दं सिङाव हाबनोसै जों नै मोनानायाव लाइट जोङो ना मोनाबासो खिन्थु बारा गोबाव थानो मोनादां माबायो गेटखौ फाङो मालाय बिथिंनि खिन्थु मानसि अफिसनि मानसि जा फैगोन ए सिङाव फैबाय सफैबाय नै जों लोगोफोर बेरायनोसै जोंना रिल्स बानायनोसै फट' खेबलानोसै फैब्ला नोंखौबोथ' खोन्थानांगोन ना ओरै बेबो खेबजागोन सफैबाय जोङो बेटारि गारिजोंसो फैदों आंखौ दा लाफादो खाथि नालाय भिडिअ'आ सफैबाय आरो मोनायावसो लाइट जोंहोगोन ओमफ्राय जों दा बायदियावल' फैबाय थायो मोनायाव फैफेराखै खनसेबो सिगां फैखांबाय आगोल थांनाय बोसोराव बेजों कम्पिउटारजों खननै जाबाय दां नै रिल्स बानायगासिनो मालाय रिल्स बानायदों ए देखो गाइसमोन जाय बिथांमोना फैयाखै बेरायनो फैदो बेयावनो जोंहा फैसाबो गैया गोजानाव थांनो ओंखायनो खाथियावनो बेरायनो फैबाय जों नै लोगोफोर जोङो रिल्स बानायबाय फट' खेबबाय ओमफ्राय दायो जोङो रुमाव थांफिनसै नै बेहा मृदुलाया आरो फट' खेबबावनोसै मोनसे नायनि मोनबेसे खेबखो फट'खौ आइयो सानख' हाला जा फट' खेबखाबायना शिलंआव फैनाय बायदि मोनलायलायदों औ दिनैसो ना जों फैफेरलाबाया नालाय जों फैफेराखै लाइट होजोब्बाय दायो ओमफ्राय बिसोरो 8टा बेसेबांबो बन्द' खालामोदां आबो बैयाव दै गनाय ना मानाय साइज नुथारदों हनै साइज नुदों जाय थांफिनसै लोगोफोर जोङो फट' खेबबाय रिल्स बानायबाय रुमाव थांसिगोन दायो दखानाव साहा लोंनो थांसै आरो जों नाय लोगोफोर मोनायाव माबायदि नुयो नोंथांमोना देखायनि आं नै बेयावहाय दै होयो नैबे दै गयो बेनि लाइटआ चेन्ज जाबाय थायो आरो नै ब्लु कालार जाबाय सिगाङाव रेड कालारमोन ग्रीन जादों ग्रीन कालार नै दा ब्लु कालार नैबे फट' खेबनो नागिरदों मोजां नुदों कालारखौनो सिनायाखै
Kalara sense जाबाय थायो बेयावनो मार्केट नागिरयो सिनाय नागिरा ना नागिरा खारो बै नोंखौ नुवाखै नै खोमसिनि गाय आं मबाइलाव बुंसो सिनायालै बै होननानै नों माबे नोंलाय खेबजाया आङो ओइ खेबजाया आं सिनायगारा अफिसनि मानसिफ्रा गनानै फैजोब्बाय गेटआ बै फारसेथिं फांबाय ओमफ्राय मोनसेथिं दंबावो नै जोङो दखानाव नै बे दखानाव दा एसियान फेशन बाय अरदाबाव साहा लोंनो फैबाय जों साहा लोंनानै थांसै हनै आब'जों रिदुलाजों हाबग्रोबाय बिनि उनाव आं हाबनोसै नै लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जोङो लाइटआ साइज बै जिरायनो बेयावनो जिरायनोसै ना जिरायदो बेयावनो नैबाव जोंना फैसायानो बेगसे दंना गाइस नै मोजाङानो जा नै बे बेटिनिसो ना जों बिदिखौ नाया गासिबो जों बिदिखौसो नायो जों बिदिखौसो जायो चिकेन ललिपप जायो जों बे माबिले बे मम' आं मम' जाया औ खोन्थादोबाल मोजाङै एव हाथ मोजां साइज नुथारदोंहाय दा साइज नुखादों औ साहा लोंनोसै साहा लोंनोसै ओमफ्राय थांनोसै आरो सासे फैदों जों रावबो कास्टमार गैया बे मोजां नङा आंहा फैयामोनसो सयफोर दंमोन खोमा जों दासो फैदों दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जों माने मालाबाबो फैफेराखै अरदाबाव फैदों बे अरदाब ना मादाबाव फैदोंलै थोर आं मिस्टेक मबाइल गैया जानो फैदों फैजानोबा बहाय दंलाय नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ 1K साबस्क्राइबार खालामना होदो माने आंनाव 1K जाथारनोसै नालाय अननानै बयबो माने 1000 साबस्क्राइब खालामनानै 1K खालामना होबानो जाबाय बिराद नेट बाबाय 1K नायनो लुबैथारबाय आं बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थानाय भिडिअखौ दसे जों माने अर्डार होनोसै आरो मा मा जानाय जायो देखायगासिनो दं ब्लेक कफि लोंसै जों ब्लेक कफि लोंसै जोंहा लोगोफोर कापसे काप कफिखौ थावनाय मोनालै साहाखौसो गोथाव मोनो आं साहाखौ मोनानो अर्डार जाबाय र' मोनसे मम' फ्राय नै जोंसो फार्स्ट टाइम जानायसै माबायदि मम' जानायनि जागोन सामसबो फैयाखै नामा बेनो मोनसेल' ना मोनसेल' फैदों अमा नाल' फुदुंथार नामा थैदों फुदुंनानै जानो अमा आं भिडिअ खेबनो खोमाया मम' गोथाव लाबा मम' गोथाव जा टेस्टि मम'आ सलिया दा गेलेया राजनागा गोबां खामब्र'मा गुसु गुसा माबायदि गोथाव चिकेन गारनि हेलवार ada chutney itu umas ya umas itu kan chicken ini mah chutney नै जोङो बेखौ जानोसै मा होनोथाय बेखौ मा नाम होनो रामेन रुमेन बेखौ जानो नागिरदों जों मा नामथाय आं मिन्थिया हालासो जानोसो मोनबाय आं मा थ'खौ नैबे दाउदै सिङाव मेगि नामा थाइबें अमा नुडल्स नै लोगोफोरखौ जानोसै नैखौथ' देन्जार जाखासिगोन जोंना बायद'आ
जानोसै बिदिबा लोगोफोर चिकेन पर्क रामेन चिकेन पर्क रामेन रामेन नै बेखौनो जानो नागिरदों जों नामखौ मिन्थिया चिकेन पर्क रामेन बेखौनो जागोन जानोसै बिदिबा लोगोफोर नै